ডিপুটি স্যার গোবিন্দ তেওঁ ভাল কাম কৰা নাই আৰু জীৱনৰ হি কাকো মানে ৰাজ্য শান্তি কৰিব নোৱাৰে তেওঁৰ নিজৰ কাৰণে চাই थाखायनो आंनि फिसाया थैनांगौ जाबाय। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन ससे एसे हाखु दाखु लाबोनाय जाबाय भिडिअखौ आं एसे हस्पिटालावसो दंफैयोमोन बिबोनांनि एडमिट जाना दङ नालाय जेखियानो जाला UPPL हिसाबै देरहागोन ना देरहाया बेयाव आंहा सन्देह दं मानगोनां बिथां प्रमद बर' BTR नि CEM बिथाङा जारिमिनावसो लिरना दोनजासिगोन नामा माब्रै 5 बोसोरनि थाखाय बिथाङा CM जादोंमोन CM आ सोरबाया जानांगौमोन नाथाय सोरबायासो CM आ ख्लेबनो जागारदों बे हिसाबै रायजो राजाफोरनि माखासे बाथ्रा बुंनायफोरखौ नायोब्ला ना ओरैहाय गोविंद चन्द्र बसुमतारियाबो बिथाङाबो जारिमिनावसो लिरना दोनजासिगोन जे BTR आव बा BTC आव 5 बोसोरनि थाखाय बिथाङा डिपुटी चीफ जादोंमोन NDP निफ्राय डिपुटी CM जादोंमोन नाथाय बियो 10 बोसोर 20 बोसोरनि उनावबो बियो डिपुटी CM जाफिननो हायासै बिथांमोन सानैया बर'नि जारिमिनाव मोजांनो लिरना दोनजासिगोन आरो जारिमिनाव लिरना दोनजानायनि खारनाबो बेनो 5 बोसोरखौ रायजो राजाया गोबांनो नायदोंमोन जे परिबर्तन बिथांमोना जेब्लायबो परिबर्तननि बाथ्राखौ बुंबाय थायो परिबर्तन जानो हागौ सोरबा व्यक्तियासो परिबर्तन जानो हागौ जों गुबुन बिथिंखौ नायोब्ला माबे बिथिङाव मा परिबर्तन जादों नङा होमबा बेफोरखौ नायनानै रायजो राजाया माखौ लुबैयो रायजो राजाया दिनै माखौ इन्टारेस्ट होसिनो नङा होमबा बेखौ नायनानै बिथांमोना मावनो रोङाखै बिथांमोना गुबुन बिथिङाव माखौबा परिबर्तन खालामनो हागौ बुंनांगौ जेबो गैया नाथाय रायजो राजायानो दिनैहाय बहाबा गोविंद चन्द्र बसुमतारिनि सायाव गोबां बाथ्रा बुंनो हमदों गोबां खोथा बुंलांदों बे बाराव जोङो गगाबो मोनदों एसे बे बाराव जोङो गोविंद चन्द्र बसुमतारिखौ माब्लाबाबो भट होनानै नङा आरो बिथांमोनखौ UPPL सरकारखौ जोङो देरहा होनाय नंला बेफोरबायदि बाथ्राखौ जोङो बुंलायसो गारनायखौ नुनो मोनदों जों खुगानो थ बेफोरखौ नायोब्ला होनबा माब्रैहाय देरहागोन UPPL आ सरकाराव फैगोन नङा होनबा साननो गोनां लगिया जानानै फैदों आरो मोनसे बाथ्राया नैबे इन्टारेस्टिं जाय मानसिया दिनैहाय पुराना जाथाय गोजाम जाथाय जानानै थांखांनाय जाथायफोरखौ दिनै रायखाङै बुरखाङै दा गावनियावनो अलखदाव खैफोदा सफैदों होननानै आं सानो थ माब्रै बिथांनियाव हेरेसमेन्ट दाजाथों बा सोरबा सासेयाबो जेलाव थांफिनथों आं बेखौ लुबैया बिथाङाबो दिनै हारिनि थाखाय बा गोबां दुखु दाहा लाबोदों दुखु दाहा लाखांनायनि उनावबो दिनै खौरां बिजों सेटेलाइट चेनेलफोराव बेफोरबायदि जाथायफोरखौ रायखांफिनबाय थायोब्ला जोंबो दुखु नाङो आंबो दुखु नाङो गोसोआव बा बैखौबो दुखु नाङो जिहेतु बै सोरबा सासे आइजोआ बर' हारिनि थाखायनो बिबो मुंख्लं जानो गोनां जादों नङा होनबा थ बाथ्राया जाहैबाय मा दिनै एग्जाम्पलाव दिनैहाय थारैनो प्रिया बसुमतारि बिमाया बुंनायफोर बायदिब्ला आंनि राव नङा दे प्रिया बसुमतारिनि बिमा बियो बुंहरदों जाहैबाय मा रनजित बसुमतारिखौनो डाइरेक्ट थांखिनानै बुंहरबाय खौरां सेटेलाइट चेनेलफोरावबो दिनै गोबां गोसारदों आरो फेसबुक बोरलाब्लानो दिनै बेखौ जों नुनो मोनो सानसे समाव रनजित बसुमतारिया गावजों गाव दावहानि बाथ्राखौ गोबां रायखांबाय थायोमोन बियो दा साननांगौ लगिया दा गावसो जानानै फैदों बेसेबां गिदिर नों मालायखौ सब समाय पुराना गोजाम जाथाय जानाय नङा होनबा बैफोर जाथायफोरखौ रायखांबाय थानाय माबा 2008 नि जाथाय बेफोरखौ मानो रायखांनांगौ दिनै राजनितिकआव दिनै गोबां एंगेलजों गुबुन रावजों बाथ्राखौ बुंलायनो हायो गुबुन बाथ्राजों गुबुन खोथाजों बुंलायनो हायो नाथायबा मा रनजित बसुमतारिया मा 2008 आरो 2012 नि जाथायफोरखौ रायखाङै दा प्रिया बसुमतारि बिमाजोंनो ख्लेबनो बुंहरजाबाय दा मा जागोन दा नोंनि अबस्थाया मा जागोन नोंथांनि भेलिडिटिया दा अनलि दान मोनसे बा मोननैल'सै बिनि उनाव नोङो जेबो दाम गैया
जेबो दाम गैया रनजित बसुमतारी जानो हागौ नों जोंनिख्रुइ लेखा गोरों थेवबो नों बैसिम सानहरनो हानाय गोहोआ खम होननानै आं सानो आं सानदों नोङो बैसिमहालागै सौहाया नोंनि मेलेमा सर्ट टेम्पार नोङो इएम जामालाय मा जानो नोङो सर्ट टेम्पार नोङो दा दिनैहाय बिपिएफनि बाथ्राखौनो नोंथाङा 2000 बिथांमोननि सरकार सालायनायावनो 2008नि 12नि माबा माबि बाथ्राफोरखौ रायखांबाय थादोंमोन दा प्रिया बसुमतारीनि बिएमआजोंनो नोंथाङा माथो दायनिगिरि खालामजानायफोर बायदिसो जानानै दङ दा गासैबो नोंथाङा जेरैबायदि सासे इएम जानानै फार्स्ट टाइम सेटेलाइट चेनेल बे प्रिथिबि नारायण मेस देबजों मोगा मोगि लादलायनाय बा सावरायहैलायनायाव नोंथाङा बेसेबां असनमान खालामजादों नों बेखौबो एसे स्टाडि खालाम बा सान आंनि बुंनाया जुदि जोंथ' साननो हाखाया थौले मेलेम थेवबो नोङो गोरों गोरा हिसाबै सानबाव आरोबाव बिनि नों मा बाथ्रा बुंदोंमोन नैबे प्रिथिबि नारायण मेस देबा बावहाय गाराय खालामजेनदों नोंखौ गाराय खालामजेननानै दिनै फिन आरोबाव मैया दाखालि प्रिया बसुमतारीनि न'खरनि प्रिया बसुमतारीनि बिमा बिफा बा बिसोरखौ लाना थांनानै माबायदि बाथ्रा बुंहरदों माबायदि खोथा थुल' बरनदों दिनै प्रिया बसुमतारीनि बिमाया सादा सिदा गामियाव मावनानै जाग्रा नोंनो एथ'खिनि होगोन होननानै बुङोबा क्लेबनो बुंनानै होगोन दा नोङो फासायनानै थादो नों इएमआ मास मोनसे मोननैल'सै नोंनि बिबाना थागोना बारा गोबाव गैला बेखौ लानानै नोंथाङा थिफुदला बाथ्राफोरखौ दा बुंलाबाय साख्रिनि बेलायावहाय एनडिएफबिनि मुङावहाय लिस्ट एनडिएफबि लिस्ट फार्स्ट ग्रुप ना बेफोरबायदि होलायनाय दङ नोंथांनि फिसाजोआ माबायदिहाय माब्ला समाव ट्रेनिं लाहैखो नोंथाङा दिनै बुंदोंमोन रनजित बसुमतारी इएमआ बुंदोंमोन जेब्ला थांनाय 4 बोसोरनि सिगां बिटिआरनि इलेक्शन केम्पेइनाव नोंथाङा बुंदोंमोन जाय एनडिएफबिनि थाखाय मुंख्लं जानाय बै व्यक्तिफोरनो मोनफा मोनफा साख्रि होनाय जागोन नाथाय बे लिस्टआव नाय नोंथाङा सोरनि दं नोंसोरनि न'खरनिनो नोंनि फिसाजोआबो मोनथों आं बेखौ लुबैदों मोनथों साख्रिया जाथों नोंनि फिसाजोआबो आं बेखौ हास्थायो नाथायबा बावहाय एनडिएफबिनि नाम थानायाव आंहा बुंनांगौ दं होननानै आं सानदों नोंथांनि फिसाजोआ बा नोंनि न'खरनि फेमिलिया बियो माब्ला ट्रेनिं लाहैया मा बेट्सनि मा सनाव ट्रेनिं लाखो माब्ला क्लजिं सेरेमनि जाखो जोंनि लेडिस आर्मिफोरखौ आं सिनायै बाखि गैया बांलादेशआव खयथा बेच जादों लेडिस आर्मि बेफोरखौ आं मोनथिगौ आंनि आन्दारावनो ट्रेनिं जाजोबबोनाय बेफोरो आरो म्यानमाराव मोनबेसे ट्रेनिं लानाय लेडिस आर्मिफोर बेखौबो जोंहा हिसाब दं भुटान केम्पआवहाय खयथा बेट्स ओंखारदों ओमफ्राय जेब्ला सिज फायारनि नामावहाय खयथा लेडिस आर्मि ओंखारदों खयजन लेडिस आर्मि ओंखारदों जों बेखौबो हिसाब दं मोनथिगौ दिग्लियाव खयजन लेडिस आर्मि दंमोन नोंथांनि फिसाजोआ साख्रि मोनथों आं बेखौ लुबैयो नाथायबा एनडिएफबिनि नाम थानायाव आंहा बुंनांगौ दं होननानै आं सानदों नोंथांनि फिसाजोआ मा बेट्सआव ट्रेनिं लाखो नोंथांनि फिसाजोआ माब्ला मा सनाव हाबहैया आफादाव माब्ला क्लजिं सेरेमनि जाया मा बेट्सनि आं बेखौसो मिन्थिनो लुबैयो माबायदिहाय थाखो बावहाय मानो थानो मोनखो नोंथाङा नोंनि फिसाजोनि साख्रिनि नामखौ दानना होनानै बे जायगायाव जुदि सोरबा एनडिएफबिनि अट' रिक्सा सालायनानै जाग्रा सोरबा हाजिरा मुजिरा मावनानै जाग्रा न'खरनि व्यक्तिखौ जुदि सोना होयोमोनबा आं एसेब्लाबो मोजां मोनगौमोन दा बावहायसो बुंनो गोनां जानानै फैनाया नङाब्ला आं बुंनांगौ दरखार गैयामोन दुखुनांथावना नोंथांखौ फोथायदोंमोन रनजित बसुमतारीखौ रायजो राजाया फोथायनानै नोंथांखौ इएमबो खालामदोंमोन भट होनानै देरहाहोदोंमोन बिदियाव नोंथाङा मोननै बियाबो गेलेनो नागिरदों आं खावलायगोन निसिमा समस्तिनि रायजो राजा आरो बावखुंग्रिनि रायजो राजा नोंथांमोना रनजित बसुमतारीनो भट होआबा मोजां जागोन मानो होननानै बुङोब्ला बियो सासे थगायसुला इएम होननानै बुंगोन इउपिपिएलनि गेजेराव आं गासैबो इउपिपिएलखौ होनजोबाखै दे थगायसुला होननानै खिन्थु रनजित बसुमतारीया गोथां गोब्राम थगायसुला बियो एनडिएफबिखौ बिखायाव एनडिएफबिनि
मुंख्लंनि न'खरनि बिखायाव गानानै बियो भट बिग्रा गोथां गोब्राम थै सोबग्रा होननानै बुंगोन आं बेखौ खारन बेखिनि बाथ्राया बुंजानायनि खारना जेब्ला केम्पेनाव बियो मुंख्लं न'खरफोरनो साख्रि मोनफा मोनफा होगोन होनना बुङो होनो हायाखै गावनि फिसाजोखौ रोखा होनानै लाबाय बेफोरनो हारि सिबिग्रा लिडारनो बेफोरनो जोंनि बर' हारिनि जेसेबां खैदां खैफोदाव गोग्लैना थानाय बिथांमोनखौ जों नायगोन ना बेफोरबायदि बाथ्रा बुंनाय किन्तु जोंनि बर'नि जेसेबां लिडारफोर दङ नांना फैजोबनायसो दै सोरबा फरायसा आफादजों नांनानै फैनाय सोरबा बिएलटिजों नांनानै फैनाय सोरबा एबसुजों माबा एनडिएफबिजों नांनानै फैनाय गासिबो बे लेभेलनिफ्राय फैजोबनाय नाथाय बै व्यक्तिफोरनावनो दिनै सिन्ताधारायानो बिराद गैथारसिना गबिन्द चन्द्र बसुमतारियाबो सानसे समाव नांनानै फैदों हाथियार लानानै दुखु खस्थ' लानानै दिनै बिथांमोनानो रासिन बर'नि दुखु दाहा खैदां खैफोदखौ जेबो बुजिसिनथारि होननानै बुंबा गबिन्द चन्द्र बसुमतारिमोन बायदियानो जेसेबां दा इउपिपिएलआव एनडिएफबिनि एमसिएलएफोर दं इएमफोर दं बिथांमोनानो बर' हारिनि दुख सुख जेबो बुजिया आङो एमसिएलए आं खामानि मोननांगौ आंनि न'खरा गोगोम जाग्रोनांगौ बिनि उनावसो आं इएम आंनि न'आव जेसेबां माबा दं थाखा फैसा दं बियो बथिक जानांगौ बिनि उनावसो आं रायजो राजा होनबा नोंथांमोननि हारिनि सिन्ता खालामग्राया बर' हारिनि माखासे दुख दाहा ना बेफोरखौ सिन्ता खालामग्रा बेफोरनोमोन नामा मानोथो नों हाग्रायाव एथ' बोसोर थाहैखो इएम एमसिएलए एमएलएफोर डिपुटि चिफमोन नोंथांमोना हाग्रायाव माने एफा बोसोर थाहैखो मानो दिनै बर' हारिनि माबा सेक्रिफाइस खालामो बर' हारिनि थाखाय माने एफा दुखु दाहा लाहैनो गोनां जाखोमोन बास नोंसोरो सारेन्डार जानानै थानानै आरामनो नोंथांमोना सोरजोंबा सिथाबना थानानै गेलेमोन ना अब्लाबो लाब दङमोन नोंथांमोना बेफोरबायदि हाग्रायाव थांनांगौनि दरखारानो गैयानोमोन बेफोरबायदि थ' गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला गासिबो बर' रायजो राजानाव क्षमा निमाहा बिनानै आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जै बर' हारिनि रेंगानि थाखायनो आंनि फिसाया थैनांगौ जाबाय थैनांबाय आंनि फिसाया मानो होननानै बुङोब्ला गावनाय समावनो गावनायनि सिगांनो जोङोहाय गोजौनिफ्राय अर्डार हरबाय जों दोननाय जानाय नंला जों गावनाय जासिगोन होननानै बे खोथाखौ बुंनानै गावदों আজি মই সুখ পাইছোঁ বহুত আনন্দ পাইছোঁ বিপেকত মই 5 বছৰ এৰি আন পাৰ্টিলৈ মই গৈছিলোঁ ইউপিপিএল পাৰ্টিত কিন্তু সেই ইউপিপিএল পাৰ্টিৰ যিটো ডিপুটি ছাৰ গোবিন্দ তেওঁ ভাল কাম কৰা নাই আৰু জীৱনৰ সি কাকো মানে ৰাজ্য শান্তি কৰিব নোৱাৰে তেওঁৰ নিজৰ কাৰণে চাই এই গতিকে মই আজি এই বিপিএফৰ আকৌ আগবাঢ়ি আহিলোঁ কিয় মই ইউপিপিএললৈ গৈছিলোঁ ৰাজ্যৰ উন্নতি হ'ব ৰাজ্যৰ শান্তি হ'ব তেওঁ বহুত এনেকৈ মানে বহুত কথা ক'লে আমাক আমি শান্তি আহিলোঁ শান্তি আহিল কিন্তু ৰাইজৰ কাৰণে কোনো শান্তি অহা নাই তেওঁবিলাকৰ কাৰণে গোবিন্দ ছাৰৰ কাৰণে প্ৰমোদ ছাৰৰ কাৰণে শান্তি আহিছে কিন্তু আমাৰ কাৰণে ৰাইজৰ কাৰণে অহা নাই গোবিন্দ ছাৰ কেতিয়াও মানে তেওঁ আৰু এইবাৰ ভৈৰৱকুণ্ড সমষ্টি নিজিতিব মই পুৰা এইটো কওঁ মোৰ ৰাইজৰ কাৰণে মই চব জানো মই ৰাইজৰ চবজনকে লগ ধৰি সুধি থাকোঁ মানে সকলোৱে বিপিএফৰ এতিয়া ভোট দান কৰি জিতাব মোৰ আশা কিন্তু ইউপিপিএল এইবাৰ মানে মুৰ্দাবাদ গোবিন্দ মুৰ্দাবাদ কিন্তু আমাৰ তেখেত ৰেহন ছাৰে সঁচাকৈ তেওঁ জিতিব আৰু ঈশ্বৰে তেওঁক সহায় কৰিব আৰু ৰাইজে তেওঁক সহায় কৰি মৰম কৰি তেওঁৰ কাৰণে কষ্ট কৰি তেওঁক যোগদান দি তেওঁক জিতাব ৰাইজ মানে এক গোট মানে পথত আনিবৰ কাৰণে মই এতিয়া বিপিএফত আকৌ ঘূৰি আহিলোঁ